खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै दोंसे फिन गावनो सुजुनाय खन्थाइ लानानै फैफिनदों। खन्थाइनि मुङानो जादों ओइ मावजि। फैदो जों दानिया बिदिब्ला आबुं खन्थाइखौ खोनासंदो। गुबुनजों नङा ओइ मावजि, नों थाब्लानो जागोन आंजों। गुबुना नङा ओइ मावजि, नों अनब्लानो जागोन आंखौ। रावबो नङा ओइ मावजि सना, नों थाबाय थाबानो जागोनलै आंजों। जिउनिबो बांसिन अननायखौनो नोंनो होगोन आङो। अरायबो नोंल' आंनि जानानै थाबायल' था ओइ मावजि सना, खोनादोंना नोङो? जिउनिबो बांसिन अननायखौनो नोंनो होगोन आं। अरायबो नोंल' आंनि जानानै थाबायल' था। गुबुनफोरा जायखि बुङाथों, गुबुनफोरा जेरैखि राव रायाथों, नोंल' खोमाखौ होथेनानै अरायबो आंजों थाबाय था। दे मावजि सना, नोंल' खोमाखौ होथेनानै अरायबो आंजोंनो थाबाय था। नोंनो नांनाय मानि होनो हायाब्लाबो आं आंनि जिउखौनो बावसोमनो थियारि अरायबो। खोनादोंना मावजि? नोंनो नांनाय मानि होनो हायाब्लाबो आं आंनि जिउखौनो बावसोमनो थियारि अरायबो। बे संसाराव नोंनि थाखाय, बे संसाराव नोंनि थाखाय। सैथोआनो जायाथों नंखायानो जायाथों, खोनादोंना सना? सैथोआनो जायाथों नंखायानो जायाथों, अरायबो नोंल' आंखौ बुजिनानै थादोलै मावजि। अरायबो नोंल' आंखौ बुजिनानै थादो। आंनो बेनि अनगायै गुबुन रोखोमनि गोजोननाय नांलिया। खोनादोंना मावजि नोङो? आंनो बेनि अनगायै गुबुन रोखोमनि गोजोननाय नांलिया। बे मावजि सना, नोंल' आंजों अरायबो थाबाय थादो। नोंल' आंजों अराय सम थाबाय थादो। गोजोन्थों लोगोफोर, खन्थाइया एसेयावनोसै। नोंथांमोना आंनि खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों।